गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। दिनैहाय आङो निजोम बसुमतारीनि गावनो गाव सुजुनानै दिहुननाय मेथाइ दोंनै मेथाइखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै रायजो राजा थुनलाइ मोजां मोनग्रा हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे बिथाङा गावनो गाव खस्थ' खालामनायनि गेजेरजों सुजुनाय दोंनै मेथाइ हुलु हुला आरो दार्जिलिंआव बेरायनाय बे दोंनै गोदान मेथाइखौ अनसायो आरो फैबाय थानाय समाव बिथांनो आरोबाव हारिमुनि बिथिङाव हेफाजाब होयो आं बेखौ खावलायदों। बिथाङा जोंनि चिरां जिल्लानि रुनिकाटा हालामनि सासे जाखांफु देंखो रोजाबगिरि। बिनि सिगांबो बिथाङा भुटान रायजोनि नारें खमला मुंनि देंखोखौ रोजाबनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां पपुलार जादोंमोन, सिनायथि जादोंमोन। बिथाङा गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनैबो 2019 बोसोराव बिथाङा गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिहुनदों। बिनि थाखाय आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद बिथांनिसिम साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय समफोरावबो बिथाङा जे गावनो गाव नांथाब नाजानायनि गेजेरजों देंखो रोजाबै रोजाबै गावनि न'खर संसार आरो थांना थानायनि जिउ राहाखौ दिहुननो नाजाबाय थादों। बेखौ जों साफ्रोमबो हारिमु मोजां मोनग्रा देंखो मोजां मोनग्रा जोंनि बर' फिसाफोरा रनसायगोन होननानै आं खावलायदों। बिथाङा गोबां मेथाइ रोजाबबोबाय, बेनि गेजेरजों ओनसोल नाङै माबोरै थुलुंगा मोनखाङो? निस्सय नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबनि जोहै आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम मेसेज होनो सानो, खावलायनो सानो जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि रुनिकाटा हालामनि सासे जाखांफु देंखो रोजाबगिरि निजोम बसुमतारीया गावनो गाव नांथाब नाजानायनि गेजेरजों देग्लायबो दोंनै गोदान मेथाइखौ बिथाङा रां खरसा खालामनानै दिहुननो हादों। बेयो जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गौरबनि खोथा। आं बेखौनो जोंनि ओनसोलनि जानानै रुनिकाटा ओनसोलनि जानानै बेखौनो खावलायनो सानो जोंनि हालामनिजों लोगोसे गासै हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बिथांनि गोदान मेथाइखौ रनसायगोन आरो इयुन समावबो बिथांनि देंखो रोजाबनाय बिथिङाव हेफाजाब होनांगोन आं बेखौनो हास्थायदों। जोङो बुंनो थाङो मोनसे हारिखौ जोङो समाजाव जौगासार होनांगौब्ला बेहा थानांगोन राव हारिमु आरो थुनलाइ। हारिमुआव जोंहा सिनायथि जाब्लासो जोंनि बर' जाथिया मुलुग दरबारसिम जों सौहैनो हायो। आं खावलायनो सानो जोंनि इयुन जाखांफु देंखो रोजाबगिरिफोरखौ बेबायदिनो गावनो गाव नांथाब नाजानानै जाहाथे जोंनि हारिमुखौ आरो जौगासार खालामो, गेवलांसार खालामो आं बेखौनो हास्थायदों। नोंगौ आं बुंनो सानो मेथाइ दिहुननायाव रां खरसानो जोबोद खरसा जायो। बिथाङाबो गावनो गाव सुजुनानै दिहुननाय मेथाइनि बिथिङाव जोबोद रांनि खरसा जादों। जों खावलायदों जायफोरा हारिमु मोजां मोनग्रा जायफोर थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांमोनहा बिथांनि देंखोखौ बोजबो आरो इयुनाव बिथांजों कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों सुंथानो हायो आं बेखौनो गुरै खावलायदों। दिनै आङो गोदान मेथाइ बेखेवनायजों लोगोसे 2020 मायथाइनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो बर' देंखोखौ मोजां मोनग्रा बर'नि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि साबायखर बावहरनाय आरो गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आङो नैबे 2019 मायथाइयाव नैबे गोदान मोननै मेथाइखौ रोजाबनाय जादों आरो अडिअ' केसेटबो बानायनाय जाबाय। साफ्रोमबो बर' देंखोखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम आंनि बेनो गुरैयै हांख्रायनाय जाहाथे आंनि बे मेथाइखौ नोंथांमोनहा गावनिनो आंगोनि होननानै बोजबनानै लायो आरो अनसायो। आरो दोंबेसे मेथाइ दङ बेवहाय दानि गोदाना दोंनै। मेथाइनि सिरिफोरखौ बुंनो हागोन नामा? गिबि सिरिफोरखौ? मेथाइनि गिबि सिरिया जाहैबाय दोंसेया हुलु हुला आरो दोंसेया दार्जिलिंआव बेरायहैनायनि। सिगांफोराव नोंथाङा गोबां मेथाइ रोजाबबायमोन, बे मेथाइनि मुंफोरखौ एसे बुंनो हागोन नामा? सिगाङावथ' आङो 2005 मायथाइसोआवनो मोनसे भुटान रायजोनि नारें खमला बेखौ बानायनाय जादों आरो बेनि उनावबो गोबां मेथाइ बानायबावनाय जाबाय। बे गोदान मेथाइनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि नैबे हुलु हुलानि गेजेरजों आङो जेनेबा गावहानो आंगो मोजां मोननाय दंमोन, खिन्थु मोजांखौनो सानदोंमोन आङो, गावनिनो आंगो सानदोंमोन, खिन्थु आंनि साननाय बायदि बिनि गोसोआ नङामोन आरो बियो दा एरायनानै जुदायाव सोरजोंबा दोरोदलांनाय आनज्रायलांनायखौ फोरमायदों आरो
आरो दोंसेया जेनेबा दानि माबायाव जे बयबो गोजान मोजां मोननायजों बहा बेरायहैनाय बेफोरखौ फोरमायदों आरो बेवहाय आं फोरमायदों दि बै सिख्लाया आं मोजां मोननाय सिख्लाया आंनि खावलायाव खेबसे खुदुमनाय बेखौ आं दाबो गोसोआव दङ खिन्थु बै सिख्लाया गोसोआव दंना गैला बेखौ सोंनाय जादों आरो बेखौनो फोरमायनाय जादों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दा रुनिखाटा जे ओनसोलाव थानाय आरो जोंनि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे रांगिरि बिथाङा गावनि गोसो गुदुं आरो नाजाथाबनायनि गेजेरजों रांखान्थिनि आंखालजोंब्लाबो नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै बिथाङा जे 2020 जे मायथाइनि थाखाय बिथाङा दोंनै मेथाइ दिहुनदों आरो बिथाङा रायजो राजाफोरनो बावहरदों। दा बाहाय जोङो बुंनांगोन जोंनि बे ओनसोलाव जोंनि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेबायदि गोबांथार मेथाइ रोजाबगिरि गैसोआ। दा बिथाङा दिनै जोंनि ओनसोलाव गोसो गुदुं जानानै बेबायदिनो सम सम रांखान्थिनि आंखालजों मोगा मोगि जानांदोंब्लाबो बिथाङा गावनि नाजाथाबनायनि गेजेरजों दिनैहाय नाजाथाबबाय थादों। बेबायदि मेथाइ दिहुननायनि गेजेरजों मेथाइ मुलुगाव मेथाइ जे देंखो मुलुगखौ बिथाङा सिबिबाय थादों आरो थांनाय 2000नि उनावबो 2000 मायथाइनि उनावबो बिथाङा दोंसे मेथाइजों बिथाङा हिट जादों। जिहेथु भुटान रायजोनि नारें खमला बायदि काश्मीरिनि आपेल फिथाइ बायदि बे मेथाइजों बिथाङा जोंनि ओनसोलाव बा सारा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा मिथिजादों। आरो बिनि उनावहाय 2018 मायथाइयाव दोंनै मेथाइ बिथाङा हगारबावदों आरो बिथांनि जे दोंनै मेथाइ बे एलबाम महरैबो दिहुनजाबाय। मानगोनां सोरां बिथाङानो एलबाम महरै दिहुनखांबाय आरो बिथांनि मेथाइफ्रा हिट जाबोबाय थादों। आरो देग्लायबो नैबे जे दोंनै मेथाइ हुलु हुला आरो दार्जिलिंआव बेरायनाय बे दोंनै मेथाइआ हिट जागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो फैबाय थानाय समाव बयबो रायजो राजा नोंथांमोना बिथांखौ जे मदद आरो हेफाजाब होनायनि गेजेरजों थुलुंगाखांहोगोन।